हेल' लोगोफोर, नै जोंहा दिनै फार्स्ट टाइम जोमैया आंनिसो शर्ट मुभिनि थाखाय शुटिं जागायबाय। अन्नानै नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनानै लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामनानै लादो। जों भिडिअखौ थाबैनो आगारनो नाजागोन। बेखायनो नोंथांमोनाबो बर'जों बर' एसे हेफाजाब होलायदो। थाब नुनो मोनगोन दे लोगोफोर, नोंसोरो नेनानैल' थादो। जों एसे शुटिंखौ थाब फोजोबनो नाजागोन।